लै बिरादनो ओमफ्राय माथो बिदि थाबथालायनो दानखो दालाय मारै गोनां बेखौ दे खानो होनदा बायगोन ना खानो ওইটা ভাবে লাভ নাই একবারে লান্নাং করবে লাগে আরো একটার কারণে আরো পিছর লাফড়া হবো না আমার সব ক্লিয়ার হবার লাগে আমার मजा को लगाओ अरे नो डिस्टर्ब जाबाय थायो जाबाय दे ओइ मानसिनो नांगौ आप मैंने कहा ये चिंता तूने tahan जोबनांगौ आरोखि कारेन्टआ बन्द जानोसै जोंना गाइस बेखौ फोसाबफैदो आरोखि कारेन्ट जोनोलै कारेन्टआ जोबबाय आरोखि बानायगासिनो दङ नङाबा जारला जानोसै गासिबो खोमसि जाजोबगोन गामियानो ओंखायनो उपाय गैया ओंखारनानै जों बानायगासिनो दं आरोखि दानो कारेन्टखौ मानसिफोर दंफैयो आरोखि ना जोंनि गामिनि जोबनायखौ थिग खालामजोबथारनांगौ दिनैनि गेजेराव कुमुर बीस लगाओ काटी काटी बीस ना दे बोल दे बोलायसै ना
এখন হয়েছে Terus udah pakai pila balik bu. Ya. Thudor thudor. Aja kar dah bahal. Sob jane jam. Ay. Kya? Good. Ye dar lag gaya. Kisut masabo, ayo manisnya jadi konsumennya mana ini? Awalnya kita tuh research kerja punya jaya sih. Awalnya function sih, function nah bila yang orang function আছে, sana orang pindah. Karen banai khangna ni hai, saha longsै आरोखि, बिराद खस्थ' जाबाय, ओमफ्राय हाबायबो नै, ओमफ्राय साहा फुदुंगासिनो दं दै, नै बोलै नै, माबाय दा, नै बिसोर फुदुंगासिनो दङ. दा भिडिअखौबो दोनथ'नोसै गाइस उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों लाल साहा